साबायखर बावनाय थाबाय आंनि फिसालाखौ जि बेबायदि दिहुननानै होदों बा हमना होदों फरायनाय दा फरायफुनाय गथ' आंनि गथ'आ क्लास 9आव जों आरो बुजायबाबो लायाखै न'निफ्राय खारखोमाबोदो बिनि उनाव जों फोसावनाय जादोंमोन आरो इयाव बिथांमोना NDFB बिथांमोना हमनानै होनायनि थाखाय जों जोबोद साबायखर बावनाय जाबाय आरो नोंथांनि फिसालाया बैसोनिमोन बैसोआ 14 बोसोरानो आरो 15आव हाबदोल'सो बैसोआ बेसेबांमोन बैसोआ 15 बोसोरल' 15 बोसोर क्लास बेसे फरायगासिनो दंमोन क्लास 9 फरायगासिनो दंमोन ओमफ्राय दिनै मोनबाय आरो ना मोनबाय दिनै सोरनि हेफाजाबाव मोनखो सारमोननि थाखाय NDFB नांगौ सेन्देल नांगौ नों खस्थ' खालामना हाजिरा मुजिरा मावनानै फरायबाबो हरबाय थाबानो जाबाय नोङो होमबा नों लाखागोन नालाय खानाय बायदिना बोनाय मानाय क्रिम बायना हरबाय था मालाय सेस जागोन ना खिन्थु लालायनो मोनला नोंसा आफानिफ्राय हाबाखौ मोजां नोंसोर हर नों दा सोनाला फैसा सोनाला गसंबाय थानो बारनाय नालाय दुरबल जादों आफानिफ्राय फैसा खावनानैबाबो हर नों दा देलायनो मैया जिरायथ' जोङो राननानै लालायबाय ना खिथादे राननानै लालायबाय ना खिथा सार दिनै एसेबो मानजियासै नामा दिनै गथ'फोरखौ मानजिथावना मानसि मथा-मथि 14 बोसोर 13 बोसोर सानैबो हौवासायाबो उन्दै हिन्जावसायाबो उन्दै ओंखायनो जोङो मोजांजों मोजां अननानै हमनानै गारजेननो गथायना हरदो जाहाथे बेबायदि आरो उनाव दादाजों स्कुलाव फरायबाय थादोंमोननो आरो थांनानैबो मोजां फरायथों होननानै जों मोजाङै गारजेनखौ मोजां बुजायदो जाहाथे जों बिदि मानजि होआखै आरो बर्तमान नोंथांमोननि आखायाव दिनैसो फैदों नामा केसा दिनै जोंनियाव लोगो फैदो आरो लोगो जों हमदो लोगो एक्सन आधा घन्टानि बेथोराव जों हमनो हादों बिथांमोनखौथ' मथा-मथि 5-6 दिननि 5-6 सप्ता मोनसे बारलांबाय पुलिसनो केस होदो थेवब्लाबो लकेसन नायदो थेवबो हमनो हायाखैमोन खिन्थु जोंनियाव खबर मोननाय लोगो लोगोनो जों तदन्त लाबाय ओरै फन खालामनानै आधा घन्टानि गेजेराव बिथांमोनखौ जों हमनो हाबाय आरो ओमफ्राय बिसोर रुमाव दंगासिनोमोन नामा बिसोर रुमाव गैयामोन जों रुमाव हमाखै बिसोरखौ जों लामायावनो हमदो मा रुम लाना दंगासिनोमोन रुम लानानै दङ होनना बुंदों बिथांमोनहा रुम लाना दङमोन नालापारा होननाय जायगायाव दङमोन गुवाहाटियावनो दायो जों ओरै सिटिं खालामनानै ओरै खबर लानानै माबायदि हमनांगौ मा खालामना सोरजों रायलायनांगौ बेफोरखौ जोङो एसेमान फल' खालामनानै लोगोनो जों बिथांमोनखौ हमनो हाबाय आरो गोजोननाय थाबाय नोंसानि फिसाजोआ बे बैसो जायै फिसाजोआ गोमानाया बेसे गोबाव जाखोमोन न'निफ्राय गोमानाया सनिबार खालि थांनाय सनिबार खालि बैसोआ बेसे जाखोमोन बैसोआ 15 बोसोरल' 15 बोसोर क्लास बेसे फरायगासिनो दंमोन क्लास 9 फरायगासिनो दंमोन ओमफ्राय दिनै मोनबाय आरो ना मोनबाय दिनै सोरनि हेफाजाबाव मोनखो सारमोननि थाखाय NDFB ओमफ्राय दा माबायदि मोनदों मोननानै मोजां मोनदों ओमफ्राय मा फिसाजोफोरखौ मोजाङै दैथायनो रोङाखैमोन नोंथांमोना मोजाङै लाखिनो रोङाखैमोन दैथायनायालाय लाखिदोंमोन गावसोरनो आरो मानियासै नाम्बा ओरैबायदि गावसोरनो आरो अख्रा खालामनानै रायोमोन रायनायालाय आरो न'आव थाखाया नालाय बिबिलानावसो थाखायोमोन ना ओरैबायदि ओमफ्राय दा माबायदि बुंनो सानो दा रायजोफोरखौ होनसिगोन आंनि फिसाजोखौ मोनबोबाय आं फरायफिननो होसिगोन ओरैनानै दाजाथोसै गुबुनाबो बिदि दाजाथोसै ओरैबायदि नोंथांमोननि फिसाज्ला गथ' बे फिसाज्ला गथ'खौ जोंहा गुवाहाटि नोगोरमानि NDFB बिथांमोना नोंथांमोन हमनानै गथायबाय दा नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो खुलुमबाय बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावनाय थाबाय आंनि फिसालाखौ जि बेबायदि दिहुननानै होदों बा हमना होदों फरायनाय दा फरायफुनाय गथ' आंनि गथ'आ क्लास 9आव जों आरो बुजायबाबो लायाखै न'निफ्राय खारखोमाबोदो बिनि उनाव जों फोसावनाय जादोंमोन आरो इयाव बिथांमोना NDFB बिथांमोना हमनानै होनायनि थाखाय जों जोबोद साबायखर बावनाय जाबाय आरो नोंथांनि फिसालाया बैसोनिमोन बैसोआ 14 बोसोरानो आरो 15आव हाबदोल'सो
आथिखालाव जे हमगासिनो दं उन्दै बैसोनि हाबा जानायफोरखौ बेनि सायाव नोंथांमोना मिथियामोन नामा? मिथिगौ मिथिनायखायनोथ' बुजायबाय थादोंमोन बुजायबाय थानायाव न'निफ्राय खारखोमाबोनाय जाबाय खोथायालासिनो जों गम मोनासै उनावसो मिथिबाय गथ'खौ रुमाव नुयैयाव न'निफ्राय माबा मोनसे लाना खारदोंमोन नामा माबा मोनसे फैसाफोर? न'निफ्राय फैसा माने एसे फैसा लाबोदो लोगोआव नोंसोरनिफ्राय खावना लाबोदों नामा? जोंनिफ्रायनो लाबोनाय बायदियानो जाहैबाय बिबै बिबौनि लाबोदो फैसाखौ ओमफ्राय नोंसोर न'आवनो दंमोन दा? औ न'आवनो दंमोन बिफाया आरो बाहेरायाव थाङोना बाहेरायाव दंमोन बिफाया नुनाय जायाखै आरो फैनाय समाव बेखिनिखौनो बुंना आङो बयनिसिमबो साबायखर बावनाय जाबाय खुलुमबाय।